खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आफगानिस्तान हादोराव भारत हादोरनि गंसे बिरखं जाहाजआ बेरफ्रुनानै हाजोआव गोग्लैदों होननानै खौरां बिजोङाव गोबां गोसारगासिनो दं आरो आफगानिस्ताननि खौरां बिजोंफोराबो क्रेश जानाय बिरखंखौ भारत हादोरनि होननानै खौरां बिजोङाव फोरमायनायखौ नुनो मोन्दों। नाथाय भारत सोरखारा फोरमायनाय बादिब्ला बे क्रेश जानाय बिरखंआ भारत हादोरनि नङा। मोनथिनो मोननाय बादिब्ला आफगानिस्तान हादोरनि बादखासा ओनसोलनि हाजोआव थानाय मोनसे कारखाना साखाथियाव गंसे एयार एम्बुलेन्स एयारक्राफ्टआ टेकनिकेल जेंनाजों मोगा-मोगि जानानै क्रेश जाहैयो। बे क्रेश जानाय एयारक्राफ्टआ मरक्क' हादोरनि रेजिस्टार थानाय गंसे फिसा एयारक्राफ्टमोन। बे एयारक्राफ्टआ थाइलेन्ड हादोरनिफ्राय रासिया हादोरनि राजथावनिसिम थांगासिनो दंमोन, जेराव बे एयारक्राफ्टआ थाव सोनो थाखाय भारत हादोरनि गाया एयारपर्टआवबो ओंखारख्लायदोंमोन। उनावहाय मस्क' फारसे थांबाय थानाय समावनो आफगानिस्तान हादोरनि बादखासा ओनसोलनि जिबं जिल्लायाव टेकनिकेल जेंनाजों क्रेश जाहैयो। बे क्रेश जानाय जाथायखौ मोनथिनानै आफगानिस्तान आरो पाकिस्तान हादोरनि खौरां बिजोंफोरा भारत हादोरनि गंसे पेसेन्जार एयारप्लेनआ क्रेश जादों होननानै खौरां बिजोङाव गोबां गोसारहोनायखौ नुनो मोन्दों। नाथाय बे एयारप्लेनआ भारत हादोरनि नङा होननानै भारत सोरखारा रोखा खालामनानै होबाय। बे जाथायाव साबेसे सुबुङा थैदों एबा जोखोम जादों मोनथिनो मोननाय जाथ'वाखै। उत्तर प्रदेश रायजोआव मोनसे गिथावना जाथाया सोराङाव फैदों। मबाइल नायबाय थानाय समावनो सासे उन्दै 5 बोसोर बैसोनि गथ'आ हार्ट एटेक जानानै थैनो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया उत्तर प्रदेश रायजोनि हसनपुर कटवाली ओनसोलनि हथियाखेर गामियाव जादों, जेराव सासे उन्दै 5 बोसोर बैसोनि गथ'आ बिमाजों मबाइलाव कार्टुन भिडिअ नायगासिनो दंमोन। बे कार्टुन भिडिअ नायबाय थानाय समावनो माखौबा उन्दै गथ'आ गिख्रंनानै आखायाव थानाय मबाइला हायाव गोग्लैयो आरो गथ'आ जायगायावनो थर गैयै जानानै गोग्लैलाङो। गोख्रैयै उन्दै गथ'खौ साखाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा उन्दै गथ'खौ हार्ट एटेक जानानै थैबाय होननानै फोसावना होयो होननानै मिन्थिना मोन्दों। बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय जाथाया सोमजिखांदों। बिनिखायनो उन्दै गथ'फोरनो गोबाव सम मबाइल गेम गेलेनो आरो भिडिअ नायनो हगारना होनाया माब्लाबा खैफोद लाबोनो हागौ। बिनिखायनो बयबो बिमा-बिफाया गावनि गथ'नि फारसे सांग्रां जानाया जोबोर गोनां। बर' माहारिनि सुबुंफोरा न'खर दैदेननो गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै आलाय-सिलाय, सोरबाबा बुथारजानाय, सोरबाबा लांखारजानाय बायदि जाथायखौ दान मोनसेबो जास्लाबमोनै गोबां खेब खौराङाव फोसावबोनो मोनबोगासिनो दं। बेबादिनो मोनसे दुखुनांथाव जाथाया बर'नि गेजेराव नुजालायबाय। कक्राझार जिल्लानि पाटगाव आउटपस्ट पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय औगुरि खासिबारि गामिनि एथेम बसुमतारी बिथाङा थांनाय 17 जानुवारि खालारखालि तामिलनाडुआव खामानि मावनो होननानै कक्राझार रेलवे स्टेशननिफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि ट्रेनआव थांबाय थानाय समावनो थांनाय 19 जानुवारि खालारखालिनि हरनि 10 बाजि समाव एथेम बसुमतारीनि गोथै सह'खौसो मोननाय जादों। न'खरनि सोद्रोमाया फोरमायनाय बादिब्ला एथेम बसुमतारी बिथांजों 3 सुबुंफोर थांफादोंमोन। थांबाय थानाय समाव हासुनो थाखाय बायजोआव थांनायनि उनाव गोबाव जानायलाय उनाव एथेम बसुमतारीजों थांफानाय 3 बिथांमोना नागिरहैब्ला गोथै देहाखौसो रेल साइटिंनि साखाथियाव बोखांनो हादों होनना फोरमायदों। दुखुथिया न'खरा गोथै देहाखौ रांखावरिनि आंखालजों न'सिम लाबोनो हायैलाय हजोंनो जोबथा बिदाय होनाय जाबाय होनना मिथिना मोन्दों। दा रुंसारि एथेम बसुमतारीनि सारादु खुंनो थाखाय न'खरनि सोद्रोमाया बिटिसि सोरखार आरो रायजो-राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ खावलायहरदों। बिनिखायनो जाय नोंथांमोना अनसुंथाइ हरनो गोसो, जि हायो थाइसे थाइनैब्लाबो स्क्रिनआव होनाय एकाउन्ट नाम्बाराव अनसुंथाइखौ हरनो हागोन। दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्माखौ सनितपुर जिल्लानि थेलामारायाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय जादोंमोन। बे जथुम्मायावनो जोबथा गेवलां मेल सानखालि एबा 20 जानुवारि खालारखालि आर'जनि हाबाफारियाव बाहागो लानो फैनाय समावनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय फैसना गामिनि बिमल ब्रह्म मुंनि सुबुङा दुखुनांथावै लामानि जाब्रबथायाव अबथिरा जिउ गोमानो गोनां जायो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला
बादिब्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जुथुमा जानायनि साखाथियाव थानाय गंसे गलायाव फुंनि 6 रिंगासो समाव साहा लोंखांनायनि उनाव दसे सम लामायाव गसंथ'बाय थानाय समावनो गंसे सिनाय मोनै बाइकआ सौग्रावनानै गालांनायाव बिथाङा अबथिरा जायगायावनो जिउ गोमायो होनना फोरमायथिदों। गुबुन फारसेथिंजाय बाथौ गौथुमनि जुथुमायाव बाहागो लानो फैबावनाय सनितपुर जिल्लानिनो हग्राजुलि पानबारि गामिनि मोनसे हानजायाबो लामानि जाब्रबथायाव गोब्राबै गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना मोनथिना मोन्दों। मख'जाथाव बाथ्रादि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा लामानि जाब्रबथायाव जिउ गोमानायखौ दुखु मोननानै रुंसारि बिमल ब्रह्मनि न'खराव दान्दिसे खौरां लाहैनायजों लोगोसे 1 लाख रां अनसुंथाइ हैदों दुखुथिया न'खरनो। भारत हादरनि थाखाय मोनसे गिदिरथार साना दिनै गमामायैनो सफैमारबाय। दिनैनि सानावनो भारत हादरा मोनसे गिदिर जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। थामहिनबा दिनै 22 जानुवारि। दिनैनि सानावनो उत्तर प्रदेश रायजोनि अय'ध्यायाव गसाइ रामनि गोथार राम मन्दिरखौ बेखेवनानै होनाय जागोन, जेराव नेसनेल आरो इन्टारनेसनेलनि गोबां आलासिफोर नुजाथिफैगोन। दिनैनि गोथार राम मन्दिर बेखेवनायजों लोब्बा लानानै दिनैनि सानाव आसाम सोरखारा गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथाइ फसंथानफोर, बेंक आरो बायदि बायदि बिफानाव थानाय सोरखारि आरो सोरखारि नङै मावथिफोरखौ हलिडे महरै फोसावनानै होदों आरो दिनैनि सानाव हादोर नाङैनो ड्राइ डे महरै जौ बायनो फाननो मोननाय नङा होननानै सिगांनि समावनो फोसावना होखादोंमोन। बेनि गेजेरावनो आरोबाव मैया हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे गोनांथार फोसावथाय फोसावनानै होबावदों। दिनै गोथार राम मन्दिर बेखेवनाय सानाव हादोरनि गासैबो खना खनला रायजोफोराव ना बेदर फाननो मोननाय नङा। जुदि नोंथाङा सोरखारनि फोसावना होनाय बे नेमखौ मानिनानै सोलियाब्ला नोंथाङा गिदिर जेंनायाव गोग्लैनोबो हागौ। 22 जानुवारि खालार थामहिनबा दिनै हादोरनि जायखिजाया गलाफोराव ना बेदर फाननाय नुनो मोनोब्ला मिरु सोरखारा बेनि हेंथायै मोनसे गिदिर राहा लागोन होननानै गोख्रोङै फोसावनानै होदों। दिनैनि गोथार राम मन्दिर बेखेवनाय हाबाफारिखौ भारत हादोरनि NSG कामान्डुजों लोगोसे CRPF, UP पुलिस आरो UPATSआ रैखाथि होगोन होननानै मिथिना मोन्दों। दिनैनि गोथार राम मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव भारत हादोरनि खना खनलानिफ्राय गासै 4,000निख्रुइबो बांसिन फुजारिफोरा बाहागो लागोन आरो बेनि मादावनो क'क्राझारनि सानै बर' फुजारिफोराबो बाहागो लागोन होननानै मिथिना मोन्दों। बाक्सा जिल्लानि सालबारिनि सरनिया थाङाबारि होननाय गामियाव मोनसे दुखुनांथाव समाजखौ मुगैनाय आरो लाजिफोनांनाय जाथाय जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बोसोरनैसो नखरसे नखरखौ नेवसिनानै दोनदों गामिसेनि रायजोफोरा। राहा गोथे जानाय थामहिनबा नेवसिजानाय नखरा दुखुजों गाबै गाबै फोरमायनानै होदों खौरां बिजोङाव। मोनथिना मोननाय बादिब्ला बोसोरनै सिगां गामिनि सन्जय दास मुंनि सुबुङा आबाद फोथाराव खाथिनि सासे सुबुङा प्लास्टिक मुवा बेसादफोर गारनायाव फारनैथिंनिबो गेजेराव सिगाङाव दान्थे बिदान्थे जादोंमोनब्लाबो उनावहाय सन्जय दासनि खाथिनि सुबुङा सन्जय दासनि हेंथायै गामिनि रायजोनि गेजेराव बिसार होनायाव भुगिनांनाय सन्जय दासखौ गामिनि रायजोफोरा सरासनस्रा बाथ्रायावनो जेबो जाहोन गैयालासे नेवसिनानै दोनदों। बिनि उननिफ्रायनो सन्जय दासनि नखराव सोरबाफोर फैयोब्ला आरो नखरनि सुबुंफोरजों सोरबाफोर रायज्लायोब्ला 5,500 रां जुरिमाना होनो नांगोन होनना फोरमायथिबावदोंदि नखरा रायजोजों लोगो जानो आर'जलाइ होदोंमोनब्लाबो रायजोआ 5,500 रां होनायजों लोगोसे माखासे बायदि बायदि सार्थ लानो थोननायाव गोनो गोथो जादों दुखुथिया नखरा। फारसेथिंजाय सन्जय दासनि बिसिया गामिनिफ्राय नेवसिजानानै मोनसेबो हाबाफारियाव बाहागो लानो मोनैयाव आरो गावसिनि न'आव गामिनि रायजोफोरा रावबो हाबैयाव जोबोर दुखु मोननाय फोरमायनानै लोगोसे नखरनि उन्दै गथ'नि इयुनखौ खोमसि जागोन होनना फोरमायदों। बेनिखायनो नेवसिजाना दुखुजों सहायनांबोनाय नखरा गोख्रोङै सोरखारनिफ्राय न्याय नागिरनायखौ मोनथिना मोन्दों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथियाव BPF ब्लक कमिटिनि मैया मोनसे मेल जानानै थाङो। फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दासान्दि गावबागाव राजखान्थि दोलोआ गुबुन दाब दाब जायगायाव मेल मिटिं खुंनानै गावबागाव दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामगासिनो दं। थिग बेबायदिनो BPF दोलोआबो मैया सालाकाथि ब्लक कमिटिनि मोनसे जेनेरेल मेल लानाय जायो। बे मेलाव BPFनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा
बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरां बिजोंनि सिगाङाव बुंदों दि फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ क'क्राझाराव जेरैखि जायाब्लाबो देरहाथारगोन आरो जोंनि बादायनाया UPPL दोलोजों जागोन। गुबुन फारसेथिं दरं उदालगुरि बियाबावबो BPF दोलोआ देरहागोना रोखा जाखाबाय होनना फोरमायदों बिथाङा आरो बेजों लोगोसेनो बे मेलनि गेजेरजों फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय खामानि मावनाय थाग थियारि जानायनि सायाव गुवारै सावरायनानै बिथाङा खमैबो साथामै भट बुथुमनो थाखाय गावनि दोलोनि साफ्रोमबो मावथिफोरखौ खावलायदों बिथाङा। बिटिआर हालामजों लोगोसेनो गुबुन दाब दाब जायगायाव मैदेर आरो सुबुंफोरनि गेजेराव जानाय दावहाखौ फोजोबस्रांनो हानाया थारैनो गोब्राबमार नामा आरो बिनि सायाव हाग्रा बिफाना मा राहा लागोन समासो फोरमायसिगोन। बेबादिनो मोनसे दुखुनांथावना जाथाया जानानै थांदों तामुलपुर जिल्लानि सेसापानि पलासगुरियाव हाग्रानि मैदेरनि उदखाराव गोबां नखरफोरनि खहा। गोबाव समनिफ्रायनो तामुलपुरनि सेसापानि पलासगुरियाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जानाय दावहाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै होनना मोनथिना मोनदों। बेबादिनो थांनाय सनिबारनि हरनि समाव हाग्रानि मैदेरा तामुलपुरनि सेसापानि पलासगुरियाव फैनानै देउलि बसुमतारीनि माइ दोनग्रा न'नि बेराखौ बोफायजोबनानै लोगोसे जानो थाखाय थिनानै दोननाय माइखौ खावसे जानानै लाइ लथर गासैखौबो सिलिंखार खालामलांदों। गुबुन फारसेथिंजाय सुखदेव खाख्लारि, बाबु बर' बिथांमोननि माइ दोननाय बस्तानिफ्रायबो माइ जानानै न'-बां सिलिंखार खालामलांदों होनना मोनथिना मोनदों। दा बेफोरबायदि मैदेरनि सिलिंखार खालामनायाव खहा जानांनाय नखरनि सोद्रोमाफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।